लोगोफोर, आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायहरफिननाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों थांखु थेमा। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों गेमस्रि दैमारि, फैला जे बरगयारि बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारि। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय सिडि प्रडाक्शन चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।